गभर्नमेंट ऑफिशियल्स बाय जरा डिपार्टमेंट ऑफिशियल्स तंगनाय बाय बरक बाय लामा विजिट खायमानि ताबुकनि अ थाय हिंखाय लक्ष्मण जय पारा हनै हिनजाबो अब 100 बोसोरनि साइबानो सिगां पारा खाजाकमानि अर लामा काचा लामा तंगमानि तायाव तिनि निजे विजिट नायना फायमानि लगे तंगो चिनि इंजिनियर साहेब हिंखाय ताय कामिनि चिनि लेखरा अब 100 बोसोरनि सिगांबो कसाम पारा हिंखाय अजागाव ब्रिक सोइलिंग अंखा अब के पार्ट 2 अब एस्टिमेट 2.2 किलोमीटर लेंथ ओंखाय अब अंखा चिनि लास्ट विजिट तिनि अबनि सिगां विजिट खायका अंको सुरेंद्र रियांपारा बतला विसी अब अंखाय अंको स्पेशल असिस्टेंट लामा मानमानि पीडब्ल्यूडी डिपार्टमेंट बाय एग्जीक्यूट खायजाकमानि गाबोन परे थांका दामोदर रियांपारा अब पीडब्ल्यूडी नि ब्लैक टॉप रोड अब 3-4 किलोमीटर्स जतन सामुं काहामके दा खायजा गया नायनान बगै ऑफिशियल सबय थांमोन ओमफ्राय तिनिखाय अरह पारा लक्ष्मण जय ओमफ्राय अबबो आगिनि सिमी कायसे डिमांड दंमोनि बेबा ताबो फुलफिलिंग था आमबगै कामिनि बरबो जतन एक्साइटेड ओमफ्राय आसा थायो ताय 15-20 दिननि बिसिं अलामा पाइनाय